दिनै 12 जुन बेयो दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे गोसोखांथाव जारिमिनारि सान आरो बे सानावनो 1987 मायथाइनि 12 जुनाव दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव जि मोनसे आलादा बड'लेण्ड रायजो दाबिनानै जि मोनसे सोमावसारदोंमोन आरो बे सोमावसारनायावनो क्लास 9 आव फरायबाय थानाय सासे फरायसा सुजित नार्जारी बिथाङा गिबियै मुंख्लं जादोंमोन आरो बिथांनि मुंख्लं सानखौनो दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि गोलाव जि सोमावसारनाय बे सोमावसारनायाव जेसेबां जोंनि मुंख्लं जालांबाय बिथांमोननि बावसोमनायखौ गोसोखांनानै जों दुलाराय बर' फरायसा आफादा बड'लेण्ड मुंख्लं सान महरै जों फालियो। देग्लाय 39 बोसोर जाबाय आरो बे सानखौनो दिनै रामफल बिल दखरा दुलाराय बर' फरायसा आफादाबो बे सानखौ बिथांमोना फालिदों आरो बे सानजों लोब्बा लाखिनानै बिथांमोना रामफल बिल हायार सेकेन्डारियाव क्लास 9 आरो क्लास 10 नि बर' बिजोंनि फरायसाफोरखौ लानानै मोनसे फरायसा जथुम बेवहाय लानाय जादों आरो बे फरायसा जथुमनि गेजेरजोंनो मोनसे माहारिबादखौ गोथाङै लाखिनांगौब्ला फरायसाफोरनि बिबाना मा फरायनायजों लोगोसे माहारिबादखौ लानानै बर' हारिनि राव थुनलाइ जोंनि जि जौगा हारिमु जोंनि सोदोमस्रि बेखौ जों बोरै जौगाहोनांगोन बेफोरनि सोमोन्दै जोङो फरायसाफोरजों सावरायदों आरो लोगोसे फरायसाफोरखौ मोजां फरायनायनि गेजेरजों गुन गोनां सोलोंथाइ लानायनि गेजेरजों गावबा गावनि जि जिउनि थांखि बेवहाय जों बोरै सहैनो हायो बेखौबो जोङो बेवहाय दिनै गुवारै सावरायनाय जादों। आं सानो जों दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे खोथाखौ जों गोथौयै फोथायखायो आरो जों बिनि थाखाय जों 2002 मायथाइनिफ्रायनो खामानि मावबाय थादों जे मोनसे हारिया जुदि दावगानांगौब्ला आरो मोनसे हारिया जौगानांगौब्ला बै हारिनि लाइमोनफोरा गोग्गो सोलोंथाइ मोननांगोन गुन गोनां सोलोंथाइ मोननांगोन आरो सोलोंथायाव जौगानांगोन आरो मोनसे हारिया सोलोंथायाव जौगायोबासो मोनसे हारिया जौगालांनो हायो आरो बेखौ लानानै जों दुलाराय बर' फरायसा आफादा जों स्पेसियेलि बर' बिजोंखौ जों जौगाहोनो थाखाय 2002 मायथाइनिफ्राय जों खामानि मावदों आरो 2007 मायथाइयाव जोङो सोलोंथाइखौ जों सोलोंथाइल' लाब्ला जानाय नङा जोंनि सोलोंथाइया गुन गोनां जानांगोन आरो बेनि थाखायनो 2007 मायथाइयाव जोङो गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि लानानै जोङो बेखौ सोमावसारबोनाय जादों आरो दुलाराय बर' फरायसा आफादा 2021 मायथाइयाव जों मोनसे आरो गोदान मोनसे सोलोंथाइनि जों मावथांखि लादों बेनो जाहैबाय आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि बेखौ लानानै जोङो 2030 मायथाइसिम जों खामानि मावगोन आरो बे गुन गोनां आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखिखौ जोङो जास्ट मोनसे मावथांखिल' लायालासिनो बेखौ मोनसे जांख्रिखांनाय सोमावसारनाय महरै जों लानानै खामानि मावनो जों साखाफारा जादों आरो जों सानो आथिखालाव दुलाराय बर' फरायसा आफादा जों सानदों जे जोंनि बर' हारिनि सोलोंथाइ हारा 45% नाथाय जोङो नुदों आसामनि सोलोंथाइ हारा 89.5 आरो बै थाखोसिम जों सहैनांगौब्ला जोंनि सोलोंथाइनि हारा जोङो बांनांगोन ओंखायनो जों फरायसाफोरखौ गोब्राब फरायनायनि गेजेरजों गुन गोनां सोलोंथाइ लानो जों खावलायदों बिमा बिफाखौ जों खावलायदों फोरोंगिरिफोरखौ जों खावलायदों आरो जों सानो फोरोंगिरि फरायसा बिमा बिफा आरो जोंनि समाजनि जायफोर दैदेनगिरि दङ गासैबो जुदि जों मोजां खामानि मावोब्ला जोंनि जि थांखि दुलाराय बर' फरायसा आफादनि जि सिमांथि थांखि बे मोगथां महर आबुं मोनगोन होननानै जों सानो आरो बर' हारियाबो सोलोंथाइनि गेजेरजों दावगायोब्ला बर' हारियाबो दावगागोन होननानै जोंहा मोनसे फोथायनाय दं।